इउपिपिएल दलाव जयेन जाबाय मा बुंगोन? बेखौ लेट जादों बे आगोलावनो जयेन जाखानांगौमोन माने बे जेसेबां एबसुआव माने थाबाय थादोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बे एबसुनि गोथारथिखौ बे लाखियाखै बे राजनिति हान्जा इउपिपिएलनि माने सासे दैदेनगिरि बादि बे खामानि मावबाय थादों दा बिराद बदनाम खालामदों बे एबसुखौ दा बेजों इउपिपिएलआव जयेन जाबाय दा बेल' नङा जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ बेखायनो बेजों जानाय लोगोफोर दं माने खनिन माने बसुमतारी ओमफ्राय दा धोरोमदाव औवारि दा बिसोरबो एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन बेबो जयेन जानांसिगौमोन बिसोरबो जों मिथिखागौ बयबो बिसोर इउपिपिएल मानसि दा बिसोरो जे इउपिपिएल खालामबाय थादों दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन इउपिपिएलआव थाबैनो जों बेखौ लुबैदों आरो लोगोसे माने जोंहा माने दिपेन बर'आ जे रोखोम खोथा बुंगासिनो दं गावखौ माने जाथिनि मावनो थाखाय पिपिबाबो इउपिपिएलआबो मोनसे स्पेस होनांगौ सेफ स्पेस होनांगौ सेफ जायगा देरहानांगौ नांदों दा जों खिन्थु बुंनो लुबैयो दिपेन बर'आथ' जाथिनिफ्राय जेबो मावाखैबो जाथिखौ माने थगायबोदों जाथिखौ गुलाय गुलाय खालामबोदों जाथिखौ आलाय सिलाय खालामबोदों एबसुखौ बदनाम खालामबोदों बेखौ दिपेन बर'आ खालामबोदों बेखौथ' बे नंखाय बुंनो हाया बे दा जों बेखौ बोराबनाय खावना बे जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावाखै जाथिनि हिसाब मोनसेबो आंबोआखै बेखायनो जोंखौ बोराबदों दा दिनै माने इलेक्सन कमिसना आसामाव बिटिसिआव माने गासै 15टा रिजार्भ समस्ति होबाय माने एमएलए समस्ति हरबाय दा बे एमएलए समस्तिया शेड्युल ट्राइब एरिया हिसाबै शेड्युल ट्राइब खुंथाइ हिसाबै शेड्युल माने खुंथाइ हिसाबै 6 शेड्युलनि आन्दाराव खुंनाय हिसाबै बे 15टा जायनाखि एमएलए समस्ति बे गासैबो माने ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जानांगौ दा जों बेखौ लानानै जों गोबां माने डेलिगेसनसिम थांनानै बुंदोंमन खिन्थु दिपेन बर'मोनहा जेबो बुङासै बिथांमोनहा बे इलेक्सन कमिसना जेब्ला 6टाल' जोंनो सिट रिजार्भ खालामना होयो बिटिसि एरियानि थाखाय ओमफ्राय 9टाखौ जेब्ला जेनेरेलफोरनो माने अपेन खालामना होयो दा बेयाव बिथाङा होनब्लाबो बरायदों सिबिदों मोनदों रंजादों बिसोरो फुरथि खालामदों आरो लोगोसे जायनाखि दरंनि जायनाखि उदालगुरि एमपि सिट बे एमपि सिटखौबो जों एसटि जानांगौ होननानै बिदोंमोन मानोना 6 शेड्युल एरियायाव माने एमएलए एमपि सिटआ रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा जों बेखौ बिदोंमोन खिन्थु बिथाङा बे समावबो जेबो बुङासै दा जेब्ला क'क्राझारनिखौ एसटि डिक्लेयार होबाय ओमफ्राय उदालगुरिखौ दरं उदालगुरि खालामहोबाय आरो दरं उदालगुरि जेब्ला खालामो बे मंगलदै समस्तिखौ गासैबो बे दरं उदालगुरि समस्तियाव सोना होबाय माने जोंनि बिटिसिनि सिमाखौ सिफायनानै दिनै बिटिसिनि बाउन्डारिखौ माने नहर खालामनानै दरं उदालगुरि एमपि सेगमेन्टसो खालामबाय दा बे खेत्रआव बिथांमोनहा गोख्रों रल लाबो बेखौ लायाखै बिथाङा बरायदोंसो दा बेफोर दायनिगिरिफ्रा खामानि मावदों दिपेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जातिनि सिरियास जेब्ला इसु जायो फंसे खोथा बुङाखै आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव गासै 9टा समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफोरा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों दा जों बेखौ जों प्रटेस्ट खालामदों जिगु जों बाथ्रा बुंदों खिन्थु दिपेन बर'फ्रा फंसे खोथा बुङाखै बे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव उनाव ट्राइबेलफ्रा दाराय मोना बे खोथा बुङाखै दा मोनसे बे दायनिगिरि बियो बेखौ माने जोङो गोरों लायाखै आरो बिनि बादैबो जेब्ला माने बिटिसिआ 2003आव एकर्ड जायो बिटिसि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा रोखा लिरदों एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै ओमफ्राय एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर कनस्टिटुन्सिफोर बेखौ बायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्डआव बुंनो हादों दा बेनिखायनो हाग्रामा अरनबारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटारिसखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों एकर्ड सिगनेटारिस होनबा हाग्रामा बरगयारि खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म खबराम माने बसुमतारी देरहासार बसुमतारीमोन हितेश बसुमतारीमोन बिसोर माने एकर्ड सिगनेटारि दा गतिके बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कय मासनि गेजेरावनो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ खालामबाय मोनब्रै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै माने जिल्लाखौबो खालामना लाबाय ओमफ्राय मोनब्रै जिल्लानि गेजेराव गासै 40टा समस्ति बानाय लाबाय दा 40टा समस्तिनि गेजेराव दा 30टा समस्तिखौनो बिटिसिनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय 10टाखौ माने बयनोबो हगारबाय मोनबाया अपेन फर अल ओमफ्राय मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय मोजां माबा खालामदों दा गतिके बेखौ मावखांनायनि उनाव इलेक्सन जाबाय 2005आव दा जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया हाग्रामायावनो दायथ' हरबाय जेब्ला एकर्ड सिगनेटारि हिसाबै बिटिसि सालायनो दा गतिके बेनो सानसे मावनांगौ बेनो
मावफुंनो चान्स मोनोमोन दा खिन्थु बिसोर चान्स होआब्लानो बिसोर मा खालामखो कन्टेस्ट खालामबाय एकेबारे मावनो सिखौबोआसै माने हाग्रामायाव ओंखारनानै माने उर्खावग्रा ब्रह्मखौ सिफ खालामनो नाजाबाय गन्दगल जाबाय दा बिदि गन्दगल जायै जायै नै बिसोर माने प्रक्सि मोनसे आन्दलन खालामबाय बड'लेण्डनि जेबो गैया जेब्ला एकर जाहां माबानि एनडिपिजों बेखौ बिसोरो माने आनडिउ एडभान्टेज लानानै बिसोर गावसोरसो एकर खालामनो हाफैबाय दा बिसोरो बे समाव बड'लेण्ड रायजो मोननोसै होननानै बर' हारिनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थै सहि लादों बिसोरो थैनि सहि गोरिब गुन्द्रा जाम्बानिफ्राय थै सहि लानाय मेमनाव हैदों बिसोरो दा दिनै बे थैनि सहि लानाय मेमनाव हैनायनि उनाव दिनै मा लाबो बिसोरो बिसार सुथि खालामनानै रायजो नांलिया आरोना बेसेबां गिदिर अफराद बियो रायजो नांलिया आरो लोगोसे बे बिटिसि मोनखानाय गामि जायनाखि जाहा दंमोन 3000 अनास्था गामि बे 3000 अनास्था गामिनिफ्रायनो नान ट्राइबेल गामिखौ दानख'नायनि बिसोर एखन खालामना लाबाय दा दिफेन बर'नि थाखाय दायनिगिरि दा जों बेखौ जावले दिफेन बर'आव सोंबाय थादों बे बिथांमोना जोंनो जेबो रिप्लाय होनो हादों दा दिनै बेफोरखौ बिथांमोना रिप्लाय होनांगौ आरो रिप्लाय होनो हायाजासे गावखौनो माने जाथिनि थाखाय मावदों आं माने 25 बोसोर एबसुआव थानाय जाथि मावदों बेखौला जों बेखौ गनाय हाया दा जों खावलायदों रायजोआव खावलायगोन जे दिफेन बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ जे माने लासिंसिं खालामदों बियो बदनाम खालामदों गथिखे बे दिफेन बर'खौ दिनै जेराव थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुरै बेनो भट होनाङा जों बेखौ दिनै माने खावलायहो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेनाव ओंखारगोन दिफेन बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै जों माने मिथिं खालामहैगोन दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो जाहाथे दिफेन बर'नो जाहाथे जों रावबो सासे भट होआ बे बर' हारिखौ थगायदों मानसि बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा आं रायजोखौ खावलायहरो